खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू बिग सरगार यूट्यूब चैनल सो दिनैनि भिडिअ मा जागोन थांना थामला टाइटल होननानै मिथिखाबाय जानांगौ सोंबाय थादोंमोन आंखौ दुबाइआव फैनायनि प्रसेसखौ तो दुबाइ फैनायनि सिगां सबसे फर्स्ट डकुमेन्ट जाबाय पासपोर्ट बै पासपोर्टखौ बोरै बानायनो पासपोर्ट बानायखांनायनि उनावसो नोंथांमोना भिजा बानायनो हागोन पासपोर्ट बानायनाया जोबोर सिम्पल गिबियावनो नोंथांमोननि डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामनानै लानांगोन डकुमेन्ट्सआव मा नांगौ दायो हमना ला नोंथाङा पान कार्ड आधार कार्ड लाइसेन्स ओमफ्राय भटार कार्ड बा बैंक एकाउंट और बैंक एकाउंटा 3 monthsनि पुराना जानांगौ older than 3 months then only you can apply for passport ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना लाखांनायनि उनाव नोंथांमोना डकुमेन्ट्सआव चेक खालाम माबा डकुमेन्ट्सआव स्पेलिंआ भुल दङ नामा बे मोनसे डकुमेन्ट दं बे मोनसे डकुमेन्ट दं जुदि मिलायाबाथाय बेखौ एफिडेविट खालामनानै ला नङाबा स्पेलिंखौ थिक खालामनानै ला ओमफ्राय अल एभ्रिथिं क्लियार जानायनि उनाव स्पेलिंआ नोंथांमोना दायो मा खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनांगोन दायो अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइटखौ आङो लिंकआव होबाय डिसक्रिप्शनाव होबाय नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हासिगोन ओमफ्राय बेयाव पासपोर्टआ मोननै सिस्टेम थायो मोनसेया जाबाय तत्काल पासपोर्ट मोनसेया नर्मेल पासपोर्ट तत्काल पासपोर्ट बानायनो थाखाय बेसेबां नांगोन रां 3,500 ओमफ्राय बेयाव डकुमेन्ट्सआ मोनथाम नांगोन हमना ला पान कार्ड होबाय आधार कार्ड होबाय बा भटार कार्ड होबाय बा नोंथांमोना बेयाव जुदि डकुमेन्ट्स हिसाबै बैंक एकाउन्ट होयो अब्ला बैंक एकाउन्टआ 3 monthsनि पुराना जानांगोन बेयो जाबाय तत्कालनि विदिन 10 days नोंथांमोना पासपोर्टखौ मोनगोन ओमफ्राय पुलिस भेरिफिकेसना लासै लासै जाबाय थागोन बिनि उनाव नर्मेल पासपोर्टआव मा खालामनांगोन नर्मेल पासपोर्टआव मोननै डकुमेन्ट बानो जायो बा बेयाव लायो 2,000 rupees ओमफ्राय विदिन 2 months नोंथांमोना पासपोर्टखौ मोनगोन बिनि उनाव जाजोबगोन आरो अल एभ्रिथिं क्लियार जाजोबगोन यु विल गेट योर पासपोर्ट विदिन 2 months ओमफ्राय बियो क्लियार जाजोब्बाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो मोनसे टाइम होगोन हस्पिटालाव नोंथांमोना गुवाहाटीयाव पासपोर्ट सेवा केन्द्रआव थांदो बिराद दावराव खालामगासिनो गथ'फ्रा पासपोर्ट सेवा केन्द्रआव थांदो टाइमावनो थाङा आरो थांनायनि उनाव बेयाव भेरिफिकेसन जागोन बेयाव डकुमेन्ट्सफोरा क्लियार नंगौना नङा ओमफ्राय बेयाव भेरिफिकेसन जाखांनायनि उनाव पासपोर्ट सेवा केन्द्रनिफ्राय पुलिससिम मोनसे मेल हरसिगोन जे जोङो बेखौ हरबाय चेक खालामदो पुलिस भेरिफिकेसन खालामदो ओमफ्राय एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना न'आव थांदो आरो 10 days 15 days सोरनिबा बेलेग टाइम नोङो बेबायदिनो पुलिसआ नोंथांखौ कल खालामगोन बा नोंथांनि न'आवबो फैनो हागौ बेखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय आंनि एप्लाइ खालामनाय टाइमाव कल खालामदोंमोन 10 daysआवनो कल फैदोंमोन दायो बेलेग जायो लेंहरसिगोन ओमफ्राय बेयाव डकुमेन्ट्सफोर एक्सट्रा नांबावगौ जायो जेरै इलेक्ट्रिसिटि बिल ओमफ्राय खाजोना रिसिट भटार तालिका बिदि बेलेग डकुमेन्ट्स नांगौ एज पार योर रिक्वायरमेन्ट बियो जानो हागौ स्टेट लानानै बा डिस्ट्रिक्ट लानानै बेलेग जायो आंनि बेलायाव आं मा लांदोंमोन भटार कार्ड लांदोंमोन ओमफ्राय खाजोना रिसिट लांदोंमोन ओमफ्राय बिमा बिफानि भटार तालिका बियो 1971नि बिदि जानांगौ आरो ना पुराना जानांगौ आंनो पुरानामोन खिन्थु आंनिखौ सिनायनायमोन बारा डकुमेन्ट्सफोरखौ नायाखै दायो गिबियावनो नोंथांनि खाथिनि पुलिस स्टेसनाव भेरिफिकेसन जागोन बेयाव क्लियार जाखांनायनि उनाव बेखौ डिस्ट्रिक्टआव हरगोन डिस्ट्रिक्टआव हरनायनि उनाव डिस्ट्रिक्टआव खेनसे भेरिफिकेसन खालामगोन माबा जुदि केस एरि दङ होमबाना नोंथांखौ कल खालामनानै बेखौ क्लियार खालामनो फैनांगोन मोनसे खोथा नोंथांमोना जुदि माबा मोनसे केस नांनानै दङ बे कमप्लिट जायाखै बा क्लियार जायाखै अब्ला नोंथांमोना पासपोर्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो एप्लाइ खालामबाबो केन्सेल जागोन बिदिनो प्रसेस थांबाय थागोन दायो डिस्ट्रिक्टआव क्लियार जानाय लोगो डिस्ट्रिक्टनिफ्राय हरसिगोन नोंनि पासपोर्टखौ प्रिन्ट खालामनो थाखाय पारमिसन हरसिगोन ओमफ्राय बियो पासपोर्टआ दिल्लीनिफ्राय मोनफैगोन आरो स्पिड पस्टनिफ्राय फैगोन दिल्लीनिफ्राय आंना फैदोंमोन दिल्लीनिफ्राय फैगोन गुवाहाटीनिफ्राय मायबा अफिस दङ बिदि फैयै नोंथांनि न'सिम विदिन 2 months नोंथांमोना नोंथांनि पासपोर्टखौ मोनगोन जुदि नोंथांमोना नर्मेलाव बानायो आरो जुदि तत्कालाव बानायो होमबा पासपोर्टआ फैग्रोयो बिनि उनावसो भेरिफिकेसन जायो तो बेनो पासपोर्ट बानायनायनि प्रसेसा बिल्कुल सिम्पल बियो ओमफ्राय बेनोसै आरो आंनियाबो 1 month and 15-16 बिदि डेज नांदोंमोन आंनि बानायनायाव तो बेबायदिनो तो फार्स्ट स्टेपआ बेनो नोंथांमोना दुबाइआव फैनो थाखाय गिबियावनो पासपोर्ट बानाय बिनि उनाव सेकेन्ड स्टेपआ जागोन भिजा बानायनांगोन भिजाया बेलेग दङ भिजिट भिजा जुदि अलरेडि नोंथांमोना इन्टारभिउ होनानै इमप्लयि मोनखाबाय बेयाव खामानि मोनखाबाय होमब्ला इमप्लयि भिजा जागोन बेयाव आजाद भिजा दङ बेयाव फ्रिलेन्सार भिजा दङ बेयाव पार्टनार भिजा दङ बे बेलेग भिजा दङ नोंथांमोना जुदि बेरायनो फैयो होमब्ला भिजिट भिजा खालामनांगोन भिजिट भिजा बेसेबां लायो आरो भिजिट भिजाखौ बोरै बानायनो हायो इमप्लयि भिजा बोरै बानायो आरो बियो बोरै जायो बेफोरनि बागै आङो नेक्स्ट भिडिअ बानायगोन बिदिब्ला आं खिथाबाय दुबाइ फैनायनि गिबि स्टेपखौ बिदिब्ला लोगो मोनसे गुबुन मोनसे भिडिअ अब्लासिम ड्रिंक प्लिज ड्राइभ हेड ट्रेड बाय